सोर बुंदों आदा प्रमद हा राजखान्थि गोदान दोलो दायोब्ला UPPL आव जेबो जाया सोर बुंदों दाखालिलाय पृथ्वी नारायण मेसदेबा पलिटिकेल हान्जा गोदान दायाखैमोन अब्लानि समाव बिथाङा फैनानै मा बाथ्रा बुंदोंमोन BTC आव पृथ्वी नारायण मेसदेबा गोदान राजखान्थि दोलो दागोन बे समावनोथ' एसेब्लाबो आदा प्रमदा नङा होमबा आदा गबिन्द चन्द्र बसुमतारी मोना दै गांदोंमोन दै गांनानै दङ आरो बिनि सायाव दा गोदान राजखान्थि ओंखारबावनो नागिरबावदों इउनाइटेड फराम अफ एक्स इन्डि बिनिफ्राय गोदान राजखान्थि दानो थांबावगासिनो दङ मानो दै गाङा UPPL 100% दै गांखागोन जायगा जायगा NDFB होननानै बुङोब्ला दासिमबो UPPL नि हार्डकरफोरानो आंनो होगोन होननानै बुंग्रा दङ होगोन खना खनला 100% जेरावबो जों 10-15टा मोनाब्लाबो मोनथाम मोनब्रैसोआथ' देरहागोन अब्लाबोथ' बावहाय UPPL नि बा सोरनिबा राजखान्थि दोलोनि भटखौथ' बोखावगोन बेनोना मेन बाथ्राया बेफोरनोना जों बेखिनिखौ इउनाइटेड फरामा दानांगौनि खुनु दरखार गैयामोन आं बुंगोन बावहाय NDFB खौ थख'यैनो सिनथ्रि बुफायना दोननानै आथिंनिफ्राय खर'सिम बुख्रेबजोबनानै दोनदों होनना बुंबा नाम्बार 1 प्रमद बर' ना बेनो नाम्बार 1 बुख्रुबनानै दोनग्राया गबिन्द चन्द्रखौ नाम केव आवाजनि थाखाय डिपुटि चिफ होनानै दोनदों बिखौ बाद बाकी जेबो गैया डिपुटि चिफब्लाबो बियो जेबो मोजां खामानिखौनो मावनो हायाखै मानोथो दिनै खनले बिनि माखासे बाथ्राया ओंखारजाबाय थादों खोनानो मोनबावदों डिपुटि चिफनिफ्राय माखासे डिपार्टमेन्टखौबो दानख'नानै लाना थांबाय होनबा प्रमद बर'आ दिनै मा खालामदों बेफोरनो गबिन्द चन्द्रखौ अनग्राया आगदा आगसि लाग्राया बुंनो गोसो गैयामोन बिथां नैबे BTR नि CM खौ बुंनोबो गोसो जायामोन पार्टी हिसाबै थिगैनो दं जों मानियो UPPL खौबो बर'नि गेजेराव राजखान्थिया मोननै दङ जोंबो लुबैदोंमोन जादोंबो मोजांबो जादों आरो दा फैयै मोनथामाव जानो थांगासिनो दङ प्रमद बर'नि बाहादुरिखौ जोंबो नुगोन जेब्ला BTC इलेक्शन जानानै फैगोन नोंथांमोनाबो साननो नाङा जों हाइस्ट मेजरिटिजों देरहागोन UPPL आ थांनाय BTC आवनो बेसेबां भट मोनदोंमोन साबेसे देरहादोंमोन बेफोरखौ रोखा खालामनानै लाग्रो बेफोरखौ फारसे सान नोंथांमोननाव गोदान राजखान्थि दोलोनि मानसिफोरा खाम्फायानो होन चन्दनानो होन बिथांमोना हाबदोंब्ला मालाय मा जानो थेवबोथ' सिङाव दुरबला दङ ना नायनानै लाग्रोनि दै बिथां प्रमद बर' BTR नि CM नि बा एसे मोजां स्पेशल बाथ्रा ना मिनिथाव इन्टारेस्ट प्रमद बर'आ एसे एबार BTC इलेक्शनाव खानायफोरा गुलांजोबगोन बांगाल दै लोंनांगोन बियो एबारावहाय